ओरैबां गाबखो जियानो जायामोन दिनै नोंथांमोननो मोनसे जों आफानि संखौ एसे रिलिज खालामनो नागिरदों आरो ना नर्मेलि जायो बेसेबां गिदिर खिन्थु बेसेबां गिदिर जागोन सानाखैमोन आरो ना Hey guys, welcome back to my YouTube channel. Tolokfोरनि after a long time home. नै जादों नै दिनैया बिमाया तolokफोर दिनै बहुत इन्टारेस्टिं जानो थांगासिनो भिडिअ मानोना जोंनि दिनै बिमाया सोलोंनो नागिरदों मा स्कुटि ना माने हारसिं जोंनिया मा बुंनो लोगोफोरना माने फनफोराव हारसिं गाबहरबाय थायो आरो ना दाखालि जि गाबहरदो बाबा आङो हारसिं जादों आङो माबा हामा नांदों दा आं हामा नांबाय बहुत हामा नांबाय बेनि गैया दिनै फैबाय न'आव जेबो खामानि गैया जास्ट आं आइखौ गोसोखांना फैदो आरो न'खौ एसे नायनो फैदो आरो ना थ' सोलोङो ना स्कुटि गाबबाय नामा दाबो माने लोगोफोर आइया माने दायो हारसिं जागासिनो आरो ना माने आबौआबो थांबाय क'क्राझाराव दा आंबो क'क्राझाराव दंहैयो माने हारसिं रावबो गैया न'आव लोगोफोरना थ' एसां गिदिर नङा आरो नै थ' बोरैबा नाव थागोन ना थ' ओरैबां गाबखो थ' लोगोफोर दायो आइखौ आं माने स्कुलाव दिनैसो फार्स्टनो माने स्कुलाव बिसिना गार्जेन मिटिं जागोन ना जाया टिचारसो ना गार्जेन मिटिं जागोननो बिनिफ्राय दिनै मा सम खारबोगोन नों एटासो हरना एटासो फैना मोना माने बोरै एखे स्कुटि सोलोंसै आरो ना ने स्कुटि रोंबा आइनो गोदान स्कुटि बायनांगोन आं मिथिबाय इउटुब माने जों लोगोफोर मोनसे स्कुटि जिखिजाया माय दामि आरो ना माय अला S1 Pro नङाबा बे आप्रिलिया नङाबा भेस्पाफोरखौ बायना होनसै माय दामिफोरखौ आरो ना थ' दायो जानोसै ओंखाम फुंनि थां खुरैथां ओमफ्राय नै जादों नै आफाया बेराय जोंखौ नायगासिनो ने माने बेबायदि जादों मोनसे फिसा गार्डेन जों आबौ बानायदों बेखौ नै जेबो गैला फुलफोरा आंनि आफा थ' लोगोफोर नै दा जों सफैबाय थ' नै लोगोफोरनि बेनो जोंहा आइनि माबाया स्कुला होनदो दे थांदों ने बायबाय दे थ' आंबो बेयाव लोगोफोर गोदो फरायदोंमोन माने आं माबानिफ्राय नार्सारिनिफ्राय फुरा माबासिम आरो ना मेट्रिकसिम बे स्कुलाव फरायबाय लोगोफोर दे UN एकाडेमिफोरखौ थांदो दे थ' मालाबा लोगोफोर मोजां रायहैगोन आङो ओमफ्राय नै जादों कस्तुरबा गान्धी स्कुल कस्तुरबा गान्धी थ' लोगोफोर नोंथांमोना माने सिगाङाव नुदोंना नुवाखै एसे खोन्थाहरबानो जाबाय माने इउनिक आरो ना बिदि माने आं नुफेराखैमोन आरो फ्रायानो बुंदों बेखौ नुवाखै आरो ना थ' लोगोफोर नायनै नैबे जा लोगोफोर लाव बिजौ आरो ना माने लोगोफोर नायनै लाव बिजौआ ओरैबायदि गोदो आरो ना नै आसुरित लाइफआव फार्स्ट टाइम बेसेबां गोदोर लाव बिजौनि लोगोफोरनि माने गुरिनिफ्राय नायदो बेयाव लासै ओरैबायदि गोदोर लाव बिजौ बियो माने बोरै जाखो हमनो हायाखै आरो ना माने मा बुंगोन दा बेखौ मिथिंगानि चमत्कारिसो ना माबा मोनसे थ' लोगोफोर नायनि आसुरित बेसेबां गोदोर नै आखाया नाय लोगोफोरनि हमना ला बियो 5 इन्सिसो गुवार आरो ना ओइ सिंनिफ्रायनो आसुरित थ' माने नर्मेलि जाय लोगोफोर बेसेबां गोदोर आरो ना नर्मेलि जायो बेसेबां गोदोर खिन्थु बेसेबां गोदोर जागोन सानाखैमोन आरो ना आसुरित थ' नोंथांमोना माने बिदि नुफेराखै एसे खोन्थाहरबानो जाबाय दे थ' दायो आं फुंनि लोगोफोर ओंखाम जानोसै ओमफ्राय आइखौ दिनैसै स्कुलाव माने आंनि गोदोनि स्कुलखौ दिनै आं लोगोफोरखौ माने नोंथांमोना देखायगोन माने UN एकाडेमि भेरगाव आरो ना जोंनि भेरगाव थ' देखायगोन दायो लोगोफोर थ' लोगोफोर रियेलि सरि आरो ना माने आं आइनि माने स्कुटि सोलोंनायखौ देखायनो हायासै माने आइयानो सोलोङासै आरो ना माने बे खालि आइखौ आं दोनहैनाया माबायाव स्कुलाव माने आइनिया माने मिटिं जादोंमोननो मिटिङानो माने हराव जोब्बाय आरो ना ओमफ्राय अखानायै आं गम मोनबाय जे जोंनिया बिनि अखानायै माने एगजाम दङ आरो ना थ' बिनिखाय माने आं फैथारनांबाय न'निफ्राय क'क्राझाराव आरो ना थ' दायो आं दंफायो लोगोफोर क'क्राझाराव आरो ना माने आइयाबो सानदोंमोन लोगोफोराबा स्कुटि सोलोङो होननानै माने न'आव आइया हारसिं जागासिनो ना माने थांलाय फैलाय खालामनो आरो साइकेल सालायनोथ' एसे बुरिबाय माने मेङो आरो ना बेनिखाय आरो स्कुटि सोलोंनो लुगैदोंमोन आरो आइया खिन्थु आंबो सोलोंहोनायदोंमोन थ' जायासै सम मिलायासै ओमफ्राय उनाव लोगोफोर सम मिलायबा आङो फोरोंगोन निस्सय फोरोंगोन लोगोफोर जियानो जायामोन दिनै नोंथांमोननो मोनसे जों आफानि संखौ एसे रिलिज खालामनो नागिरदों आरो ना माने गोदो जों आफाया माने लिरनायथ' नङा लोगोफोर माने गावआनो रोजाबोमोन आरो लिरदोंना लिराखैमोन बावगारलायबाय दे आं माने गावआ जोंखौ फोरोङोमोन दे जों उन्दै आरो ना थ' बे सङा जोंफोर बोरै थ' लोगोफोर खोनासंनो एक्साइटेड ना थ' बेखौ आं माने दिहुनगोबो सानदों आरो ना माबायाव रेकर्डिंआव खिन्थु आंनि भइसआ बारा मोजां नङा लोगोफोर ना थ' उपाय गैया सोरखौबा सिंगार लिंनांगौ नङाबा आं रोजाबनोसै जेखि जाया आरो ना थ' लोगोफोर बे सङानो जाबाय जा एक्साइटेड लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय दे थ' आरो बोरै नांखो कमेन्ट खालामबानो जाबाय दे अके एसे माने माबा दे मा होनगोन दा थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट अके थ' राव अखा गुंग्रुं गांग्रां सार अन्थाइ राव अखा गुंग्रुं गांग्रां सार अन्थाइ जोंख्लिब अखा हानाय बै
खोमसि हरा मानो फैयो मानो फैयो मानो फैयो राव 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 अखा गुमग्रुम गुमग्रुम सार अन्थाइ माने लोगोफोरा आंनिया जायाखै दे मोनसे डिस्टेन्स जादों माने एसे बोलो आलदामोन दे राव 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 अखा गुमग्रुम गामग्राम सार अन्थाइ दिस राव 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 अखा गुमग्रुम गामग्राम सार अन्थाइ जोंख्लाब जोंख्लिब अखा हानाय बै खोमसि हरा मानो फैयो मानो फैयो मानो फैयो लोगोफोर बेबायदिमोन आरोना सङा थ' आंथ' सिंगार नङा नांलाय नानि खासे नानि फैगासिनो माने रुम मालिक फै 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 थ' लोगोफोर बोरै नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय दे नोंनिया मा मुंमोन नानि अमिनिता दैमारि जोंनिया थ' माने आं लोगोफोर दंबाय क'क्राझारनि मोनसे गामियाव आरोना गामिखौ बुंथ'ला लोगोफोर आं माने बे गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि फ्रि आरोना माने बे न'खर माने माने गुबुन गामियानो लोगोफोर आं गावनि गामि बायदि मोनलांबाय आरोना माने खाथिनिफोरजों बे लोगोफोर आंनि रुम मालिक बे नङा आरोना खिन्थु बे रुमावबो आं माने ओरैबायदि फ्रि आरो थांलाय फैलाय आरोना बैजाबाय थांलाय फैलाय माने नैखे आगोल ओरैबायदि फ्रि जाजोब्बाय आरोना दसेनो माने ओरैबायदि माने गामियानो बहुद फ्रि आरोना आयं होनबानो मा होनगोन दा आयं आदै मादै बिदि जाजोब्बाय आरो थ' लोगोफोर बोरै नांदों मेथाइखौ कमेन्ट खालामबानो जाबाय दे थ' बेखिनियानोसै थ' नेक्स्ट भिडिअ फैगासिनो लोगोफोरा मोनसे इउनिक कन्टेन्टजों लोगोसे अके रायजो लोगोफोर साबसक्राइब खालामना माबाबो माबाखौ बेल आइकनखौ थुवाखैना थ' प्लिज लोगोफोर थुबानो जाबाय दे माने आंनिया नटिफिकेसन दासान्दि बारा मोनैया जादों माने भिउआ बेसे खम जादों आरोना थ' मानो जागासिनो आं बुंनो हादों लोगोफोर दे थ' जाय साबसक्राइब खालामाखै थ' नोंथांमोनाव साबसक्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय जाय लोगोफोर बेल आइकन होथ'वाखै थ' प्लिज थुबानो जाबाय दे थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै